गोरबोजों मोजां मोननायखौ बोरै बावगारनो आं नोंखौ बावनो सानब्लाबो बावनोदि हाया आं। साया माया नोंनि अनसुला महरा आंनि गोसोआव जाखांफैबाय थायो। बावनो नाजाखायो आं नाथाय बावनो हाया। गोरबोजों मोजां मोननायखौ नों मानो नंखाय सानखो? आंथ' नोंखौ नंखाय गोसोजों मोजां मोनाखैमोन ना। नोंसो आंखौ नंखाय गोसोजों मोजां मोनदों होनना सानना लाबाय नों। फैफिन नों आंनि जिउआव, अरायबो नोंनि थाखाय नेनानै दङ आङो। नोंखौनो फैगोन सानना सानफ्रांबाय थासै हारसिंनो गोदाव सोराव आनि थानि जेराव मेरावनो नोंखौ लामा नायै नायै।